जायफ्रा साख्रि मोनाखै लाइमोनफोर हौवासाफोर लाइमोनफोर इ साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारा दिनै गोदान रुल सोलायबाय आरो गोदान बिबुंथि लाखिबाय। स' रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। रायजोफोर जोंहा दिनै बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जायफ्रा साख्रि मोनाखै फैबाय थानाय बिटिसि इलेक्शननि उनाव गासैबो साख्रि मोननो हासिगोन। आरो जायफोर सिख्लासा बा हिन्जावसाफ्रा मेट्रिक पास खालामनानै एडमिशन लानो हायाखै बिथांमोननि थाखाय सरकारा फ्रि एडमिशन खालामनानै होखाबाय। लोगोसे बिथांमोननि थाखाय 10,000 रां होनाय जासिगोन होननानै दिनै जा मानव गेदेर प्रमद बर' सारा बुंदों। आरो फारसेथिं जायफोर सेंग्राफ्रा साख्रि मोनाखै बिथांमोननो 2 लाख रां होनाय जागोन। आरो बे 2 लाख राङाव बिथांमोना 1 लाख रांखौल' सरकारनो गथायफिननांगौ होननानै दिनै मानव गेदेर प्रमद बर' सारा बुंदों। दा बाथ्राया बेसो रायजोफोर दिनै प्रमद बर' सारा 5 बोसोर सरकार दाबाय आरो बे 5 बोसोराव बेखिनि रांखौ होनो हायासै। नाथाय एबाराव फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव गोदान रुल सोलायबाय जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय खोनानो मोनगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारा मा बुंखो। जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, लोगोसे हिन्जावसाफोरनि थाखायबो गोजोनथाव खौरां आरो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजाङैनो खौरां होननानै आं सानो। जायफ्रा साख्रि मोनाखै बिथांमोननि थाखाय बेफार फालांगि मावनानै जानो रां मोनगोन। आरो लोगोसे अरुणोदयनि बागैबो गोबां बाथ्रा बुंलांदों। स' आङो अरुणोदयनि बागै भिडिअ क्लिपखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। स' नोंथांमोना नायहैबानो जाबाय। अब्ला आङो प्रमद बर' सारनि बुंनाय बिबुंथिखौ स्क्रिनाव होबाय। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मा बाथ्रा बुं। जायहा रेशन कार्ड दङ, যার রেশন কার্ড আছে বেমার আজার হলে 5 লাখ টাকা লৈকে ট্রিটমেন্ট ফ্রি পাব। 5 লাখहालागै ট্রিটমেন্ট ফ্রি मोनगोन। सिगां बेमार जाबा गोरिब मानसिफ्रा बुंदोंमोन जों आरो हस्पिटालाव थांना लाब गैया, लाख थाखा नांगोन। नंमारगोन। किन्तु दायो 5 लाख টাকাहालागै रेशन कार्डजोंनो बियो मा जागोन बयबो ট্রিটমেন্ট লানা हागोन। আৰু এটা কাম আমাৰ বুথ কমিটি বিলাকে কৰিব কি প্ৰত্যেকটো বুথতে এটা रास्ता निर्माण करा हबो। जेराव पोलिंग स्टेशन दङ बेवहाय मोनसे गाज्रि लामाखौ बानायनाय जागोन। बिनिबो फर्म मोनसे थांगासिनो दङ गामियाव। जेराव बुथ कमिटिया जोंनि फिलआप खालामना हरगोन उमुक लामाया गाज्रि बे लामाखौनो फैगोन बोसोराव बानायग्रोनाय जागोन। माने बेसेबां बुथ दङ कख्लाबारियाव गासै 97 माने फैगौ बोसोरसेयाव 97 लामा जागोन कख्लाबारियाव टटेल। जायफ्रा साख्रि मोनाखै लाइमोनफोर हौवासाफोर लाइमोनफोर इ साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन। 1 लाख थाखा 5 बोसोरनि उनाव सुख'नांगो बेबो 2,000 आरो 1 लाख थाखाखौ सुख'नाङा। 2 लाख करि थाखा होगोन जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो किबा एटा करि खाबो पारे। दायो गामि दै फैबाय, गामि जौगानाय फैबाय, अरुणोदय मोनबाय। लोगोसे देग्लाय बोसोराव थांखि लानाय जादों जिमानखिनि सुवालि আছে हिन्जावसाफोर ओरैनोथ' कलेजफ्राव एडमिशना 100% फ्रि जाबाय। एबार रावबो एडमिशननि थाखाय हौवासा जा हिन्जावसा जा फैसा होनो नांला, फ्रि। बेजों लोगोसे हिन्जावसा गथ'फोरनो फरायहोनो थाखाय गोबां फरायसायानो मेट्रिक पास खालामनानै फराया, फैसा गैया एडमिशन लानो। जोंनियावबो फैयो बिराद, जोंबो होनो हाया। दा नंखायनो सरकारा इखौ फ्रि खालामना होबाय एडमिशननि। थेवबो हिन्जावसा गथ'फ्रा दखना बायनांगौ बायदिसिना जेंनाफोर थायो। बिनि थाखायनो सरकारा जाय मेट्रिक पास खालामनानै हायार सेकेन्डारियाव एडमिशन लागोन कलेजाव बेनो 10,000 थाखा होगोन। जाय हायार सेकेन्डारि पास खालामनानै कलेजाव एडमिशन लागोन बेनो 12,500 करि थाखा होगोन। जाय डिग्री पास खालामनानै MA आव एडमिशन लागोन बिसोरनो 25,000 करि थाखा होगोन। जाहाथे रावबो हिन्जावसा गथ'आ फरायालासिनो थाया। बे जाबाय सरकारनि आसनि। BPFनि समाव खुन्दुं कम्बलनि राजनिति खालामदोंमोन, जों खोनाबाय थादों। आंथ' मेगनजों नुवाखै, रायजो राजाफ्रा खोन्थादों आंनो। दा जोंनि दिनाव जोङो खुन्दुं कम्बलखौ बन्द खालामबाय।
खुन्दुं मुथासे होनानै भट लायो जोङो मा खालामदों थोंजोङै रां अनसुंथाइ होनाय हाबाफारि लाबोदों दासिम 27 नखर 27 रोजा এতিয়ালৈকে বিপিএফৰ দিনত খুটা কম্বলৰ ৰাজনীতি কৰিছিলে 100 টকাৰ কম্বল 50 টাকাৰ খুটা দি ৰাজনীতি কৰিছিলে আমি এইবিলাক সব বন্ধ কৰিলো কি কৰিলো এতিয়ালৈকে প্ৰায় 27000 মহিলা যিসকল পিঠা বিক্ৰী কৰে চাহ বিক্ৰী কৰে সৰু সুৰা দোকান দিয়ে কিবা কৰে তেখেত সকলক আমি 5000 কোটি টকা দিয়া হৈ গল 27000ক এতিয়ালৈকে 27000 বেমাৰীক 5000 কোটি টকা দিলো 27000 আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি 5000 কোটি টকা দিলো কোনো খুটা কম্বলৰ ৰাজনীতি কৰা নাই মই আগতে কথা দিছিলো আমাৰ চৰকাৰ আহিলে কোনো আঠানা পইচাও ঘুষ দিব নালাগে এতিয়া আমি 6000তকৈ অধিক চাকৰি দিলো 6000 নিখৰি বাংसिन চাকৰি হবাই ৰাওবো আঠানা পইচাবো ঘুষ होनो गोनां जायाखै কোনো আঠানা পইচা ঘুষ দিব লগা হোৱা নাই বিপিএফৰ দিনত লাখ লাখ টকা ঘুষ দিব লগা হৈছিল সাধাৰণ কন্ট্ৰাকচুৱেল চাকৰিত আমি ৰেগুলাৰ চাকৰি দিছো কিন্তু আঠানা পইচাও ঘুষ দিব লগা হোৱা নাই আঠানা পইচাবো ঘুষ होनाखै আৰু फैगौ मास मोनथामनि गेजेराव कमसे कम 7000 साकरि ओंखारबावगोन जोंनि काउन्सिलाव मोनसेया जाबाय मास्टारफोर 4-5 सो आरो गुबुन गुबुन साख्रि 2000 सो गासै 7000 साकरि ओंखारगोन मोनसेल' खावलायनाय घुस होनो थाखाय रावबो रेडि जानो नाङा गथ'फोरखौ इन्टारभिउ पास खालामनो थाखाय बयबो रेडि खालाम